नोंथाङा सिन्था खालाम नोंनिनो बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो प्रमद बर' बिथराय होननाया दिनै आरोबाव फिन जोबथा जिउ जोबजासिम जेल साजा मोनफिनदों बेसेबां दुखुनांथाव गासैबो बर' रायजो राजा दिनै बे बेलासिनि आरोबाव नोंथांमोनखौबो खनसे फिन बरायनानै लाफिननाय जाबाय एक्चुअली दिनैहाय बारा गोलाव खोथा बुङा गुसुङै बुंगोन आं हो दिनै जोंनि धरना नङा दिनै जाखिनि राजा लामा होबथानाय बा बन्द खालामनाय चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट उदालगुरि बाक्सा जेरावबो मोजाङै सोलिदों आं मोजां मोनदों जायफ्रा दखानदार दङ बिथांमोना अफ खालामदों बा जायफ्रा गारि दङ बिथांमोना गारि सालायाखै बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाग्रोबाय आरो बेजों लोगोसे जों एनडिएफबि आफादजों एक्स एनडिएफबि आफादजों जायफ्रा दिनै बर' वुमेन जास्टिस फराम आरो बनसु आफाद गुबुन गुबुन आफाद मोननाय दङ बिथांमोनखौ बावबाय बिथांमोनाबो दिनै जाखिनि हेफाजाब होफानाय बिनि थाखाय रोजा रोजा बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय थ' बाथ्राया जाहैबाय मा दिनैहाय जों मा मोनखो जोंनि एक्स एनडिएफबि दैदेनगिरिखौ जों मोननो हाफिनबायना दैदेनगिरिफोर गोबां समावनो जों सावरायदों आसाम टु दिल्ली बेसिम सावरायदों माखौ सावरायदों जों सोरखौ सावरायदों सोर सासेखौ गनायखौ जों सावरायदों जेलनिफ्राय उदां जानायखौ सोर सासेनि माबाखौ सावरायदों अमित शाहजों सावरायदों ना नरेन्द्र मदिजों सावरायदों बुंनो हागोन ना प्रमद बर' नोङो सिदा बाथ्रा नोंथाङा जिखुनु स्टेटमेन्टआव बुंदों मैयाबो बुंदों नोंथाङा दुखुनांथाव दुखु मोनदों आं दिनै बेफोरबायदि जागोनखौ मालाबाबो रिजाल्टखौ फैगोन बेखौ सानाखैमोन नों सानाखैबा सोर साननांगौ जाखो दे आं दिनैनि दिनाव खावलायगोन गबिन्द नोंथां जिसिबां एनडिएफबिनि एम एमसिएलए नोंथांमोना ओंखारजोब जों ज' जा खौसे जा बिनि उनाव जोङो गासैबो नोंथांमोन बायदि देरहानाया समा सफैगोन आरो जागोन बेबाराव जोङो सियाराव बा गाद्दियाव जिरायनो मोनाबा जे नेक्स्ट बोसोराव जों जिरायनो मोना बे नङा रन्जित बसुमतारीनि बिथांनि स्टेटमेन्टखौबो नायदों आं प्रमद बर'आ दिनै गोबां खोथा बुंदों नोंथाङा सावरायदों होननानै बुंदों आरो सावरायबावगोन थारमाने आरो बेखौ जोङो सोथाबनानै दोननायनि अनगायै जेबो गैया खोथाया दिनै आं होनदों मैया होनाखैमोन आं मैयाहाय आं गोबां खोथा सिन्था खालामदों सानदों आंनाव सासेल' प्रेसार फैयाखै रन्जन दैमारिनि बारै मानो खोथा बुङाखै होनना बुंबाय थादों गोबां बुंहरदों आंनाव कुइसन खालामहरदों भिडिअ मानो लाबोआखै होननानै नाथाय भिडिअ लाबोनायनि सिगां आंहा गोबां साननांगौ दं सोरबा सासेनिफ्रायल' सानबा जानाय नङा सोरबा सासे बुंनायनिफ्राय खालामबाबो जानाय नङा नाथाय आंना नैबे दानि प्रमद बर' नोङो दिनै स्टेटमेन्टनि खोथा बुंबाय थादों सावरायदों माब्ला सावरायखो रन्जन दैमारिखौ जुदि नोंथाङा जुदि गनायनि बारै जुदि सावरायथारदोंमोनबा बिटिसिनि बाजेट आसाम एसेम्ब्लि जोबनानै थांबाय मावहाय मानो बुंनो हाखायाखै रावबो बुंनो हायाखै नोंथाङा कुइसन खालामना मानो हरनो हायाखै एमएलएफोरा दिनै रावबो बुङाखै बड'सायाबो दिनै बुङाखै आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर एमएलएफोर साथाम दं माबायाबो बुङाखै दिनैहाय एमएलएआ नैबे धीरेन बर' गबिन्द बसुमतारीया बिथाङाबो बुङाखै गावनिजों मोनसे सियाराव जिरायफाग्रा मोनसे केटसिनाव जाफाग्रा मोनसे मालाबा बिसना गैयाब्ला मोनसे रुमाव उन्दुग्रा मानसि बिसोरो दिनै बेफोरखौ आसाम एसेम्ब्लियाव जुदि बुंखाङाबा सोरबायदिखौथ' बुंखांगोन मानिथो एमएलए बेफोरलाय
बेफोरबायदि खोथाखौ बुरखांनो नङाब्ला मानि एमएलए जादों बाद हो रिजेन हो दिनै नोंनि आगदा आखाइ बा आगसि आखायानो दिनै फिन आरो हाबैफिननो गोनां जादों गबिन्द बसुमतारिया दिनै सिन्था खालामाखै नामा बिनि फारसे नोंथाङाबो बुंदोंमोन जों सावरायगासिनो दङ बिनि बारै दिनै मा मोनखो जों बिनि फिथाइखौ मा मोनखो बिनि रिजाल्टखौ मा मोनखो बेल' नङा बिथराय होनाय सासे दं आइजो बियो दिनै हाबा जाबायमोन हाबा जाखांनायनि उनावबो दिनै आरो फिन जेलाव थांफिनाव बेसेबां दुखुनांथाव बेसेबां दुखुनांथाव बेफोरनि फारसे सानफेरदों प्रमद बर'आ नोंथाङा बुंबाय थादों एनडिएफबिनि केडारफोरखौ बिमा बिफा बिदा फंबायनो गथायजोबनो हाबाय होफैनो हाबाय दायथ'आ जोब्बाय खोथाखौनो बिदिसो होनबाय थादों नाथाय बे दायथ'आ जोबाखै नोंनिया दायथ'आ जोबाखै दिनै रन्जन दैमारिखौ सोफिननाय हाबैफिननाय बरनफिननायाबो दायथ'आ नोंनाव दङमोन आरो बिजेपि सरकार हिमन्त बिश्व शर्माखौ बुंनो हानायनि दायथ'आ नोंहा दङमोन प्रमद बर'आ दिनै बेखिनि खोथाखौबो जों खामानिखौ मावाखै होननानै जों सानगोन आरो साननानैबो दङ मावखायाखै नोङो थैब्लाबो नोङो एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरनि फारसे नोङो साननायबो गैया बुंफेरनायबो गैया रेकर्ड गैया नोङो सासेबो एनडिएफबिया दिनैहाय नोंनि बे सावरायनायाव गवाखै आरो नों जानो हादों बे रन्जन दैमारिनि गोजोन गोरोबथा जानायावसो नोङो दिनैहाय सासे चिफ जानो हादों बिनि दाया बे प्रमद बर' दिनै जोंफोरो दुखु मोना मैया सानसे खुदै मन'नानै दङ खिन्थु नोंखौ सानथामसो जों रायबाय थागोन बुंबाय थागोन सोर नोंलायथो सोर नोंखौ जोङो फेजेनफिनगोन एक्स एनडिएफबिफ्रा नोंखौ फेजेनफिनगोन आरोबाव नों बायदि चिफखौ जोंनो नाङा बर' रायजो राजाया दिनै दुखु मोनदों आंल' नङा बर' बिमाया दिनै गाबनो हमदों बर' आबै आबौ बिथांमोना दुखु मोनजोबदों सोरखौ बुङो प्रमद बर'खौ बुङो दिनै जोंहा रन्जन दैमारिया गैया बेखौ फिन आरोबाव जेलाव सोहैफिननाय बे प्रमद बर' होननानै बुङो दा जों बेफोरबायदि खोथाखौ जों गाथेना दोनबावदों नोंथाङा सिन्था खालाम नोंनिनो बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो प्रमद बर' बिथराय होननाया दिनै आरोबाव फिन जोबथा जिउ जोबजासिम जेल साजा मोनफिनदों बेसेबां दुखुनांथाव बेसेबां लाजिनांथाव नों बेखौ बरनफिननो हागोन ना हाया आरो दिल्लीयाव बिसोरनि बारै नोङो सावरायहैनो हागोन ना हाया दिनै गुबुन आफादा गुबुन रोखोमै धरना होनो हायो दिनै बिनि नामाव मालाबा धरना होफेरदोंना बे माबाफ्रा रन्जन दैमारिखौ गनायनि नामाव बेल' नङा जायफ्रा जेलाव थादों बिसोरखौ उदां जानायनि नामाव धरना होनो हादोंना दिपेन बर' नोंसोरनि बे फरायसा आफादा होफिननो हादोंना नोंसोर दिनै माबा माबि गुबुनफोरनि थाखाय 2 घन्टा 2.5 घन्टा दिनै डिस्ट्रिक्ट वाइसआव नोंसोर दिनै धरना होनो हायो नोंसोर दिनैहाय बर'नि सिनस्रिनो बर'नि सासे दैदेनगिरिखौ मानो बर'नो हायाखै दिनै गोजोन गोरोबथा जादों दिनै रन्जन दैमारिनि थाखाय जादों मानसि खावनाय खम जानो हमदों गावथारलायनाय दिनै गैया जानो हमदों एक्सटर्सन दिनै खम जानो हमदों होनबाय बेफोरखौ जुदि नोंथांमोना जुदि सानदोंब्ला दिनै रन्जन दैमारिखौ बरननाय आरो जेलाव जेसेबां थानाय बेफोरनि बारै रायलायनायनि नोंथांमोना दिनै सम गैयामोन नामा बेफोरबायदिनि फारसे अनलि स्टेटमेन्ट कन्डेम खालामनाय बिनि अनगायैथ' जेबो गैया धरना मालाबा मोनसे होफिननो हादों मालाबा राजा रामा गाथिफेरनो हादों जायफ्रा जेलाव थादों बिथांमोननि नामाव बुंदो दिपेन बर' नोङो गाज्रि बा दुखु मोननानै लाब गैयालै मोनथिबाय गाज्रि दुखु मोननाय जेबो लाब गैया सिदा पइन्ट सिदा खोथा सिदा नुखानाय बेफोरो दिनै बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौबो दुखु मोनगोन नोंथांमोना बेफोरबायदिनि फारसे जुदि गोजान थानो लुबैदोंबा गाज्रि मोनजानो बादोंबा मोजां मोनजानो लुबैदोंबा रन्जन दैमारिनि एगेन्स्टआव माबा गनायनि नामाव धरना हो
हायोब्ला गाथे 2 घन्टा फरायसा आफादा दिनैनि दिनाव मानो गाथेनो हाया मानो डिक्लेयार खालामनो हायाखै दिनैनि दिनावलाय मानो फोसावनो हायाखै थ' लोगोफोर गोबां खोथा बुंबा गोबां खोथा ओंखारलाङो आं मोनसे दुखुबो मोनदों गाज्रि खोथा बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आङो क्षमा बिनाय थाबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामबा बावहायनो दोनबाय जय बर' हारिनि